मानसिफ्रा लुबैया आरो लुबैया हाग्रामा आरो बिनि बिबोनां मनमोहन ब्रह्मआ मानो लुबैया जेब्ला एनटिपिसि पावार प्रजेक्टखौ बानायनाय जादोंमोन हाग्रामाया टटेल एमाउन्टनि 8% लानानै जोंनि मिथिनायाव 8% लानानै बिथाङा थार्मेल पावार प्रजेक्टखौ हजों बानायहोदोंमोन। दा जोंनि सरकारनि दिनाव रावनिबो बिगासेबो खथासेबो आथुमसेबो हा थाङै मोनसे हालामखौ जोङो पर्बत जरानि गोग्लैसोनाय जोंनि फिसाफोरनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरनाय हाबाफारिखौ प्रजेक्टखौ बिथांमोना सोलिगारनानै रायजोफोरखौ इनस्टिगेट खालामनानै पेट्रल लुनानै थैनो थाखाय थुलुंगानानै गावसोरो खिन्थु आदानिजों सिक्रेट मोनसे माबा खालामनानै सावरायलायनानै रांनि लेनदेन खालामनानै साननैसो उनाव जोङो प्रमान होगोन मोनसे जायगायाव टार्मिनेल पावारखौ गायसननो हागोन होननानै बिथांमोना आदानिजों रायलायखोमागासिनो दङ। गतिके बेखौ गाइखेरखौ गाइखेर दैखौ दैजों आलादा खालामनानै जोंनि बे पर्बत जरा हालामनि रायजो राजानो जोङो फोरमान होनो थांगासिनो दङ। जुदिहाय बिथांमोना फ्रायैनो पर्बत जरानि रायजो राजाखौ मोजां मोनोमोनब्ला थाखानि लेनदेन खालामनानै मोनसे जायगायावहाय टार्मेल पावारखौ जों बिपिएफनिफ्राय होगोन होननानै दुगा बुंनाय नङामोन। इलेक्सन अर्डार जानानै दंखायो साननैसो थाथ'। जेब्लासिम जोंनि सरकारा थागोन हाग्रामानि गासैबो सम्पतिनि सायाव जोङो नोजोर होगोन। इलेक्सन जागोनथ' जोंनि बिनानावमोना जोंनि बिब'मोना जोंनि बिमाया जोंनि बिफाया हा मोनाखै आरो बियो बिहावनि नामाव 3,000 माबा साहा बागान बानायनायखौ जों सापर्ट खालामगोन नामा? बेखौ नोंथाङाबो सापर्ट खालामा।